आरो 5 नभेम्बराव सानजा सानजारि नोगोर इउबिपिअनि खुंगा 32 बोसोरारि जथुम्माखौ धेमाजि जिल्लानि 3 नं महनपुर गामिनि गेलेग्रा फोथाराव दाब्बा गामि फारियै 1 नं महनपुर, 2 नं महनपुर, 3 नं महनपुर, सुमापारा आरो माजगाव कसारि गामिनि बानजायनायाव खुंनो थि खालामदों। जानो गोनां बे जथुम्मानि गाहाय खुन्थियाखौ दिनै दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि बारग' आफादगिरि सबिन सरगियारिनि आखाइजों गायसननाय जायो। दिनैनि बे गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव बाहागो लानो हादोंमोन फारियै सानजा सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि राजु बसुमतारी, गाहाय नेहाथारि सुनिल बसुमतारी, गासै मावथि सोद्रोमाफोर, बानजाय आफादनि आफादगिरि दिपेन गयारी, मावफुं आफादगिरि सहिद बसुमतारी, गाहाय नेहाथारि अनारु सरगियारी आरो दाब्बा गामिनि रायजो राजाफोरा। गुबुन फारसेथिं गाहाय खुन्थिया गायसननाय सानाव बाहागो लानानै बानजाय आफादनि आफादगिरि दिपेन गयारीआ नभेम्बर दानाव जानो गोनां सानजा सानजारि नोगोर इउबिपिअनि 32 बोसोरारि जथुम्मानि थाखाय थियारि होनना ओरैबायदि फोरमायो। खुन्थिया गायसननाय बेलायाव आं गिबियावनो बानजाय आफादनि आफादगिरि जानानै बेखौनो फोरमायनो सानोदि जोंहा सानजा सानजारि दख'रा इउबिपिअनि जा जथुम्मा खुंनो गोनां फैगौ नभेम्बरनि 4-5 अक्ट' खालाराव बे हाबाफारिखौ आं आफादगिरि जानानै बुंनो सानोदि जोंहा दिनैनिफ्राय जागायबाय होनना हमना लानांगोन। बेहाय गंबा गामिजों जोङो 3 नं महनपुर, 2 नं महनपुर, 1 नं महनपुर आरो सुमापारा माजगाव गामिनि जों गासै रायजोफोरखौ लानानै जोङो मोजां खुंनो आखायाव लादों। आरो बेहाय जोंहा बिहामजो हान्जा मोसानाय आरो खेराइ हान्जा गासैबो रेडि जाजोब्बाय फ्राय। आरो जानाय लोंनाय फारसेयावबो जोंहा जाबाय। आरो जोंहा दिनै खुन्थियाखौ जोङो गायसननो थाखाय नै 3 नं महनपुर गामिनि गाहाय फरायसालिनि मानगोनां सबिन सरगियारिखौ जों हांख्रायना लाबोदोंमोन। मोजां गायसनलांबाय। आरो लोगोसे आं बेखौनो बुङो गासैबो रायजो राजानि मददजों बे हाबाफारिखौ आं जाफुंहोनो हागोन। गिबियावनो नोंथांमोननि भटारनिसिम जोंनि सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। जों दिनै फैबाय थानाय नभेम्बर दाननि 4 आरो 5 अक्ट'आव सानजा सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि जायनाखि 32 बोसोरारि जथुम्मा बेखौ खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। आरो दिनैनि बे गाहाय खुन्थिया गायसननायाव जोङो आलासि महरै मोननो हादों जोंहा अल आसाम प्राइमारि टिचार एस'सिएशननि बारग' गाहाय आफादगिरि मानगोनां सबिन सरगियारि बिथांखौ। आरो इतिमধ্যे बिथाङा गाहाय खुन्थियाखौ गायसननानै होखांबाय। आरो जोङो फैबाय थानाय जेनाखि जोंनि जथुम्मा 32 बोसोरारि जथुम्मा बेखौ जोङो रायजोफोरनि खावलायनायाव जों एसे गाजा गोमजायैनो खुंनो होननानै आखायाव लाबाय। बेवहाय जों आलासि महरै गाहाय आलासि महरै नुजाथिफैयो जोंहा मानगोनां मिनिस्टार बसुमतारी, CM BKWSC आरो जोंहा खौसेथि बर' सुबुं आफादनि मेरुनि आफादगिरि बिथां मनरन्जन बसुमतारी बिथाङाबो नुजाथिफैगोन। आरो जोंनि जिल्लानि मोनफ्रोमबो आफादनि माहारियारि आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे आनसलिकनि माहारियारि बर' माहारियारि आफादफोरनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ जों आलासि महरै खावलायजोबनाय जागोन। आरो जोङो खोब गोबां सान लानाय जायासै, साननै लादों। गिबि सानाव जोंहा बादायलायनाय थागोन, माखासे बुलुर बादायलायनाय। आरो जों मोनसे सावरायबाय दङ हारिमु बादायलायनायबो आरो खन्थाइ आवरायनाय गथ'फोरनि लानो हागोन नामा होननानै जों मोनसे सावरायबाय थानाय जादों। नाथाय माबाया जोंना बुलुर बुनाया कनफार्म जाबाय। ओमफ्राय 4 बाजिनिफ्राय जोंहा डेलिगेट जागोन। बेनि उनाव अखानायै जोङो फिरफिला बिरहोनाय आफादनि लोगोसे गोथैसो रुंसारिफोरनि बावनाय, बेनि उनाव जोङो गेवलां मेल, जों बेखिनिखौ जों थांखि लानाय जादों। बे मेलावथ' जों दा दख'रा हिसाबै जोङो रायजो राजानिफ्राय बा जोङो बानजायफोरनिफ्राय मोनथिना मोननाय बायदि बा जों खावलायनाय बायदिहाय 3,000नि एसे बारनो हागौ। थख'यै मोजाङै सावरायलायनायनि गेजेरजों मोजाङै मावफुंलांनो हायो। आरो बेजों लोगोसे
खौसेथि बर' सुबुं आफादनि सानजा सानजारि दैदेनगिरिफोरा मोजाङै बै मिथिंखालि सावरायलायनायनि गेजेरजों रायजो राजानि रांखान्थियानो जा राजखान्थियानो जा समाजखान्थियानो जा माखासे गामिनि जेंनाफोरखौ मोजाङै सुस्रांलायनो हायो। बै जेंनाफोरखौ सुस्रांनाय सावरायलायनायाव जाहाथे बै दिनखालि मिथिंगायारिनि खैफोदा जेबो बारहुंखा फैयालासिनो Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ